बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 15थि बोसोरारि जथुम्माया दिनै गाजा गोमजायै खुंजादों। चिरां जिल्ला बेंटल बिक्रमपुर नोलोबारि फोथाराव मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारिनि थाखाय बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 15थि बोसोरारि जथुम्माया दिनै गाजा गोमजायै खुंजायो। दिनैनि फुंबिलिनि हाबाफारिनि बायदियै 8 रिंगायाव आरज गाबनाय आरो आफादनि फिरफिला बेरहोनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारिनि जर'खा सावराय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि रेडियान नार्जारी आरो गाहाय आलासि महरै सुपारिनटेन्डेन्ट अफ इनकाम टेक्स बङाइगाव बिफानाव खामानि मावनाय राजु कुमार बाग्लारी बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे बेलासिनि 1 रिंगायाव गेवलां मेल हाबाफारिखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ नुजाथियो। लोगोसे जर'खा आलासि हिसाबै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिजों लोगोसे बेंटल फरायसालिमानि गोरायुं दख'र रनजित नार्जारी आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाना हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंहोयो। बाहागो लानानै गाहाम मोनदों। देग्लायनि बोसोरा थार्मेटिं बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि। गतिके देग्लायनि जा हाबाफारि बे खोब जाक-जमक जासिनदों आरो बर' हारिनि खौसेथि आब्रुथि बे देग्लाय बांसिन फकास जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दालायानो होन बा दख'रायानो होन बा जिल्लानि प्रग्रामफ्रानो होन खोब जाक-जमक भाबै जादों। जेरावबो जादों बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों। बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि 15थि बोसोरसालि जथुम्मा साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदोंमोन आरो दिनै गेवलां मेलमोन आरो बे गेवलां मेलाव आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन आरो फैनानै रायजो राजाजों सावरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बिनि थाखाय आङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो।